खुलुमबाय नायगिरि बिथांमोननिसिम बर'नि गोथार हाथासुनि हाबा अनला बुगावजों हाथासुनि ओंखाम खुरनाय बाथौआव मन्थ्रायगासिनो अजाया हाथायाव अनला बुगाव आरो ओंखाम बिलाइनाय दिनै आङो हौवा गोदानखौ फंनैसो बुङो आरो हिनजाव गोदानखौ फंनैसो बुंनो थाखाय आगान माहादेव बेखौबो सनमान लागोन आरो आइ सौरि दङ बेखौबो सनमान लागोन आरो ओरैहाय आफा गुरखे गसाइ बेबो आनान गसाइ जोंखौ मैहा दावहा थांगोन दा बेबो बेंनानै लाबोनायनि थाखाय बेखौबो जोङो मन्थ्र रायखांबाय दा बिबार माला सोनांगौमोन हिनजाव गोदानखौ सिन्दुर थुनायनि एसे सोनांगौमोन बिबार माला बिदिनो सोलाय बिदिनो सोलाय लरिनोबो रोङा मानसिफ्रा मोजां फोरोंनांगौ मा लरिलै मानसिफ्रा लरिदो बिदिनांगौ दा हिनजाव गोदान जाबाय जाबाय नायगिरि बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामो गोदान बे औवा खाथिनि बेम पार्टिखौ बानायबानो बिराद मोजां गोमोमोन खुलुमजानांगौ जाम्बा जिबायदिब्रा जायासिना फैद्रायनानै मा साबसिन जाखाबो दिनै खुलुमजानांगौ हेल' राम मानसि नङाना गिदिरफोरखौ खुलुमदों दिनै सिखौरा गेरेमसा खुलुमगासिनो ओइ गेवला हाब्रु जिरायो आया लायजा साबावनो जिरायोआनो दा ओंखाम खुरना होनाय लोगोसे न'खर गोदान ओंखाम संनो रावबो गैया बाबुलायगासिनो सेंग्रा रावबो गैया Kita sama karena dapat kurang ke, naik baik-baiknya sih. Nah, dalam ini dalam sih. Oh, saya kita minta orang sih. Oh, kita bisa. Hari kita nih, hari ini sedang
어린가 아, 제 Wah, kedan ni online quiz boleh ni. Sini. Ang YouTube channel ko. Subscribe.